खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव जेब्राराम मोसाहारि बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय रिजिगनेसन होनायनि उनाव बे समाव हाग्रामा महिलारि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव जिरायनानै गोबां मानि बाथ्रा सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बिपिएफ दोलोआव फिन आरोबाव जगदान जाफिनसिगोन नामा, जेराव गोलाव समनिफ्रायनो बिपिएफ दोलोखौ मदद होबोदोंमोन बिथाङा जेब्राराम मोसाहारि बिथाङा आरो बिथाङा बिजेपि दोलोआव जगदान जाहैदोंमोन आरो साननैसोनि उनावनो बिजेपि दोलोखौ फिन आरोबाव नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जादों आरो बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जेब्राराम मोसाहारि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन जे एबा ससियेल साइटनि गेजेरजों फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावदोंमोन दि एबा फोरमायदोंमोन दि ओनसोलनि एबा माखासे थागिबि हारि एबा बर' हारिनि थाखाय साननानै बिजेपि दोलो नागारनानै गावनि आंगो दोलोआव जगदान जानायनि एबा खामानि मावनायनि बाथ्रा फोसावदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों जेब्राराम मोसाहारि बिथाङा आरो बेनि साननैसो उनावनो रिजिगनेसन थामहिनबा थांनाय 17 फेब्रुवारि खालाराव रिजिगनेसन लेटार होदोंमोन बिजेपि दोलोनिसिम आरो बिथाङा बेबायदि जेब्राराम मोसाहारि बिथाङा बिजेपिनिबो जा मेम्बारशिप ड्राइभ बे मेम्बारशिप ड्राइभखौबो बिथाङा बानायना लादोंमोन। नाथाय साननैसोनि उनावनो बिथाङा थामहिनबा थांनाय 2024 मायथाइनि 12 मार्चआव बिजेपि दोलोआव जगदान जाहैदोंमोन आरो बोसोरसे जास्लाबैयावनो बिजेपि दोलो नागारनानै जेब्राराम मोसाहारि बिथाङा बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि बाथ्राया बे समाव सोराङाव फैदों। थारैनो बिपिएफनि माखासे फेसबुक पेजनि गेजेरजों नुना मोनदोंदि जेब्राराम मोसाहारि बिथाङा थाबैनो बिपिएफ दोलोआव जगदान जागोनखौ बिथांमोना फोसावनायखौ बे समाव नुना मोननाय जादों, जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदोंदि जेब्राराम मोसाहारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सेराव जिरायनानै गोबां मानि सुखु दुखुनि बाथ्रा सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव मा इंगित बिजेपि दोलो नागारनाय लोगो लोगोनो बिपिएफ दोलोआव जगदान जामारसिगोन नामा जेब्राराम मोसाहारि बिथाङा, बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। जेराव जेब्राराम मोसाहारि बिथाङा थांनाय 12 मार्चनि 2024 मायथाइयाव जगदान जादोंमोन आरो फिन आरोबाव थांनाय 17 फेब्रुवारि थामहिनबा बोहैथि दाननि 17 फेब्रुवारि खालाराव बिथाङा रिजिगनेसन साबमिट लेटार होदोंमोन आरो बेनि उनाव बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सेराव थानानै गोबां मानि बाथ्रा सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। आं माबानि सिगाङावसो सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा सानै मानसि क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन आं माबानि सिगाङावसो सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा सानै मानसि क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन आं माबानि सिगाङावसो सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा सानै मानसि क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन आं माबानि सिगाङावसो सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा सानै मानसि क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन आं माबानि सिगाङावसो सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा
सानै मानसिखौ आंखौ क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन आं माबानि सिंनि खोथाखौ ओंखायनो जों बिसोर रागा जोंबाय थारमाने बे दारायनाय नङा सानै मानसिखौ आंखौ क्लास रिजाइन माबायाव फैदों बेयो गाज्रि बायलेसन खालामबाय